आव चिनि जे जों खरगनि जर्नालिस्ट बजाकमानि जे पार्टी मंगो ताबुक कुटनि कायसा हेरिं पाइ फाइबेनि जों कगंखा जों जे जगदीश देबबर्मा नि तिजुल माने को अजाबाय अजामा ब खरग ब्रै जे जों लामा कासु बुखा आ बुलाय माने पार्टी मंगो पश्चिम थानाव जों केस माने परे बरक खानानि साहाय्ये ताई जे ताबुक चिनि प्रेस क्लब नि प्रेसिडेंट प्रणब सरकार संग्रहनि चुबानो मोटामुटी पुलिस थानानि बरक रमखा और खरग ब्रै रमजाखा और ताई जगदीश रमजाक अलरेडी ताई जयदीप देबबर्मा पिंटू देबबर्मा ताई राकेश देबबर्मा नो रमै दिनी कोर्टो तुबुखा केस तो एक्सेप्ट बुङो अब सफायो कोर्टो तिनी हेरिं जों पाइ फाइकाता ताबुक नायजेनखा जों तो हेरिं गो थाङै फाइका जों जस्टिस माना नांगो जे जस्टिस चिनि जे जर्नालिस्ट बुजाकमानि यागुलो जे चिनि जे अधिकार ताई भविष्यत बुइनो बुइमायातै ताई बुइनो आमाहाय थोंमायातै एबा अब हाइकेबो यापिता बारक थुं ओ जस्टिस जों नायो अब बसकांनि सालनो ताई बेबा कक जों आपडेट न सानाय दिनि आसनो हामबाय।